खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ प्रिया बसुमतारीखौ गावथारनाय जाथायनि बिजिरनाया जोबथियाव फैबाय। चिरां जिल्लानि लाइमुथियाव प्रिया बसुमतारीखौ गावनानै बुथारनाय जाथायनि बिजिरनाया चिरां जिल्लानि काजलगाव बिजिरसालियाव सोलिबाय थानाय बिजिरनाया जोबथियाव फैबाय आरो साबा दायनिगिरिफोरा उदां जाबाय एबा रेहाय मोनबाय। चिरां जिल्ला बिजिरसालिया साबा दायनिगिरिफोर फारियै नेमब्रत बरगयारी, अनन ब्रह्म, लेब बसुमतारी, धनन्जय दैमारी आरो सोमखोर बसुमतारीखौ दाय गैया होनना उदां खालामबाय। मख'नो गोनांदि बे बुथारनाय जाथाया थांनाय 2014 मायथाइनि 20 आगस्ट खालि चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय लाइमुथियाव जादोंमोन। एबसुआ दरं उदालगुरि लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि दिलीप सयकियानो भट होनो खावलायनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारीया। बड'फाया बुंलांदोंमोन बुहुमनि बर'फोर गेरेमसा जा आरो गावनि हारिखौ अन होननानै, नाथाय दिनै बड'फानि प्रिन्सिपल आरो आइडियलजिनि उल्था थांबाय। दिपेन बर' दैदेननाय एबसुआ प्रमद बर'आ एमपि इलेक्सन जेनगोन, जुन दानाव बिथाङा सुइजारलेण्डआव थांगोन होननानै टिकेट दाननो नागिरखाबाय होननानै जों खोनादों। गोबां इउपिपिएलनि लिडार इएम बिथांमोना फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जि जेनगोन, बिथांमोना लाजिनायखौ थाखोमाहैनो थाखाय प्रमद बर'आ टिकेट दानखाबाय होनना खोनादों। दरं उदालगुरियाव जोंनिनो बर' हारिनि केन्डिडेट दुर्गादास बर' दङ। दुर्गादास बर' थासेयावबो बिथांमोना दिलीप सयकियानो भट होनो खावलायदों। दिनै एबसुआ माहारियारि आफाद नंला, बिथांमोना एमपि केन्डिडेट दिलीप सयकियानि पकेट सिङावसो थाहैबाय होनना। बिहारनि पाटनायाव गंथाम हटेलाव गिख्रंथाव अर खामदों। पाटना रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय गंथाम हटेल बिल्डिंआव दिनै फुङाव अर खामनायजों साथाम सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंनि जखम जायो। फायार ब्रिगेडआ फोरमायनाय बादिब्ला हटेल पालनिफ्राय सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो मोनो। बिनि उनाव हटेल अमृतनिफ्राय बिमा फिसाजोनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। ब्लाव ब्लाव जोंब्लावनाय अरा हटेल बिल्डिंखौल' नङा, बिल्डिं खाथियाव लाखिना दोननाय कार, मटर साइकेल, अट'रिक्साफोरावबो अर खामो। मोनसे दुखुनांथाव जाथाय, लामा जाब्रबथायाव सासे आसामनि मिथिसार जानाय इउटिउबारनि जिउ खहा। शिबसागराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे लाइमोन इउटिउबारनि जिउ खहा जायो। बे जाथाया दरिकापुर एनआरएलनि साखाथियाव जायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ इउटिउबार अंकुश राज शर्मा होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला अंकुश राज शर्माया AS03Q7048 नाम्बारनि बुलेटजों फैबाय थानाय समाव लाखिना दोननाय AS04BC4585 नाम्बारनि गंसे टाटा मेजिक भेनआव सौग्रावफैयो। कास्टम बसुमतारीनि बिबुंथिनि सायाव उदालगुरि जिल्ला एबसुनि खौरांगिरि मेल। कास्टम बसुमतारीया सासे खाबु फलान दैदेनगिरिसो। बिथाङा एबसुखौ लाना बिसायख'थि समाव सोंखारिनायनि जेबो मोन्थाइ गैया। एबसुआ अरायसम बर' हारिनि जौगानायनि खामानि मावबोगासिनो। बिथाङा एबसुआव खामानि मावबोनाय मानसि हिसाबै खोथाफोरखौ बुजिना बाथ्राफोरखौ बुङोब्ला मोजां जायो होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।